बोसोर 2024 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ आङो साफ्रोमबो बर' फिसानिसिम आरो मुलुगनि गासैबो सुबुं माहारिनिसिम बावहरनाय जाबाय। गोदान बोसोराव बयबो आलो गोजोनै संसार जानो हाथों, बयनिबो गोसोनि साननायफ्रा जाफुंसारथों। फरायसाफ्रानो जा एबा गुबुन गुबुन थाखोनि सुबुङानो जा गावबा गावनि जिउआव जि मावनो लादों बियो जाफुंसार महर मोनथों, बेनि थाखाय आङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों। थांनाय बोसोराव गोबां रोखोमनि मोजां खामानि BTR ओनसोलाव मावफुंनाय जादों। दा बे खामानिफोरखौ मावफुंनायाव जायफोरा बिबान लाबाय बिथांमोननो आङो साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समावबो बे ओनसोलनि समाज जौगानायनि थाखाय गोबां हाबा मावनांगौ दङ। बिनि थाखाय अबंलावरिया जोंखौ अराय सम दैदेनलांगोन, आं बिनि थाखाय अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों। थांनाय बोसोराव जोंहा BTR गोरोबथानि गोनां मोनसे दफा गहपुरसिम गामि सोनाय बियो एसे जाफुंबाय आरो लोगोसे फरेस्ट ओनसोलनि रायजो जानाय जोंनि मानसिफ्रा हानि मोनथायखौ मोननांगौमोन, बियो नांगौनिख्रुइ एसे बारा इतिमध्य मोननो हाबाय। बर' बिजोंनि फरायसालिफ्रा हायार सेकेन्डारिसिम बर' बिजोंजों फरायनो मोननाय मोनसे सुबिदा फैबाय। बेबायदि गोबां रोखोमनि सुबिदा एबा जाफुंसारनाया थांनाय बोसोराव जालांबाय। फैनाय बोसोरावबो आरोबाव मोजां बेबायदिनो आरोबाव जाफुंसारगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर'नि माहारि आफादफ्रा हारिनि थाखाय गोबां सिरियासलि खामानि मावबाय थादों। बिथांमोननि मावनायाबो जाफुंसार महर मोनथों। लोगोसे बे गोदान बोसोराव आङो गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोर जेरै BJPनि प्रेसिडेन्ट भबेश कलिता बिथां, आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां, AGPनि प्रेसिडेन्ट अतुल बरा बिथां, BPFनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे जेसेबां आफादफोर दङ बयनोबो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय।